हाइब्रिद मुला बायदिसो हिन्जावाबो जिबायसा गुफुर बिराद साइसनिखा हिन्जावाबो ओमफ्राय नै बिथाङाबोथ' आरो हेन्डसामखाना खुलुमबाय लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ बरायहरना लाग्रोनाय थाबाय बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनहाबो गासैबो मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्य दिनै आं मा भिडिअ लाबोदों नोंथांमोननि गेजेराव स' नोंथांमोननि भिडिअखौ जोबजासे नायबानो जाबाय न'खरनि जानाय लोंनाय मावनाय दांनाय बेफोरखौनो नायलांसाबदो लोगोफोर ओमफ्राय सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै हाबदोंब्ला प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय लोगोसे बेल आइकनखौबो दाबायना होलांबानो जाबाय ओमफ्राय नै फिसालाया जि आख' फाख' आरो ब्लगखौनो हान्थि लानो मोना लोगोफोर जि नै आयनाखौनो सेफायसिगोन खोमा ओमफ्राय लोगोफोर आं दाखालि जे सालबारिनिफ्राय खुन्दुं थुबनै लाबनायनि भिडिअ होदोंमोन ना लोगोफोर जाय जे आंनि भिडिअखौ नायदों बिथांमोना मिथिखागोन ओमफ्राय नै दिनै माने आइ बिखुमजो उन्दैनोसो आदि हरदोंमोन नालाय सोंखांबायानो मैयानिफ्रायनो सोंदो आं भिडिअखौ माने लानोनो सोलाबासै मैयाबो जोंहा न'खरा एकदमबारे मावनाय दांनायनि खामानिमोन नालाय बिजिमोन नालाय ओमफ्राय दिनैसो माने थोरनायाव लाफैनाय जाबाय आरो ओमफ्राय गांबैसे लादो बेखौबो सोंबावाखै आङो ओमफ्राय माबायदि नुदो बेखौबो नायफैनो सोलाबाखै आं न'आथ' नै खाथिथार खाथिबाबो माने सोलाबासै आरो लोगोफोर नायनो ओमफ्राय नै नोंथांमोननो एसे देखायना होनोसै आं माबोरै नुदो दख'ना आंनि मेख्लाखौ मेख्ला फाख्रासो दै लोगोफोर नै माने नैदिसो जागोन आरो सेम इदियानो जागोन सेम ओमफ्राय नै बोरायबाय नालाय एसे कालारखौ एसे बोरैबा डेमेज नुबाय आरो लोगोफोर ओमफ्राय दा गोदान नालाय नै ओमफ्राय नै दख'नाया लोगोफोर जि मोजां नुदोंना फाख्रि-ख्रिनो ओमफ्राय जोंनाव बांसिनानो दख'ना फाख्रि मेख्लासो गानो लोगोफोर फाख्रि नङाबाबो ओरैनो मेख्ला ओमफ्राय माथानि आरो लोगोफोर माथानिया जि मोजां जायो आरो गाननो गरमावबो गोलोमदै आरि सोबखाङो आरो ओमफ्राय नै बिबनाङा थोरगासिनो दं आरो गैलानो बारा गांबेसे दंबावो गांनैल'सै हाबायानो सं गांबेसे लादों होनदोंमोन 16खान 16खान नालाय 8खान गोलैसिगोन आरो आदिसो नालाय सानफ्रामबो गाननाय जायो नालाय दख'ना मेख्लाफोरानो जोरनो नागिरा आरो ओंखायनो आं खावसे आदि हरबाय ओमफ्राय खावसे आरो न'आव बिजावजालिफोरा दा लाहार फाहार जागासिनो आरो इसाननि माबागासिनो माइदि होगासिनो ओमफ्राय दा नै इसा सोंग्रोबाय बियो आंहानि फाला ओमफ्राय आरो खावसे न'आवबो दंबावो मैयायो जिगाब जाबनायनि गुग्लामोन आरो इयो जि बुरजा ओंखारखादो लोगोफोर जिगाब सिङाव नुवाखैमोनसो नै ओमफ्राय बेगरा ओरैनो गरफा गरनै दं आरो ओमफ्राय गरफा गरनै थानायखौनो आइजो नै बिजावजालिजों जावगासिनो आरो गरसे गरनैखौनो बुथुमना लायाबा आरो गरसेनिफ्रायसो गरनै जायो नालाय लोगोफोर जों हाबाया होनखायो लोगोफोर खुलुमनायावनो गरसेयानो गरनै गरनैयानो गरथाम हुबाबो जामा ओमफ्राय मा होनबावनाय जाबाबो सेमा हुबाबो जामा इदि होननानै होनखायो जा लोखिनि फुजा होबा ओमफ्राय नै आइमोनाबो गरसेखौनो गरनै जाथो होननानै बुथुमगासिनो दा जिगाबाबो जि बुरजा जाबखादो मैयायो ओइ माइ लबाय दं नोङो बाबा नानि लायनो टाइम जाबाय आरो नोंना नानि लायनो टाइम जाबायमोन 11ता जाबाय भेजालसो लोगोफोर गथ' स्कुलाव होनायाबो टाइम मथे टाइम खारथारनांगोन आरो लाल साहखौनो एसे थिखांना होनोसै आङो हाइजें एसे होस्रोनानै मोदोमनाय बायदि स्रां स्रां मोनलांनायनि बायदि हामगोनहाय लाल साह गुदुंसो ओइ आबैखौ लेंहर ओरैनो लोंफैदो नै आबै सायान मा मिथाइलाय मा मिथाइ मिथाइया लाबो हर गुदुंहाय बाबा खामब्र'सिगोनहाय नोङो नै बिथाङा माने हाबा जासिगोन आरो मा होनो फागुन मासाव जासिगोन ओमफ्राय ओरैबायदि जागोन बिथांनि हाबायाव जोङो खिगुलायनाय जागोन आरो बिथांनि आरो हिनजावाबो माने साख्रि हालासोहाय लोगोफोर कामान्ड' मावो बिनि हिनजावा ओमफ्राय ओरैबायदि जागोन जोङो न'आबो खाथिथार नै बे ससे बारबानो मोनो लोगोफोर हेन्डसाम बिथाङा एकदमबारे नायनायावबो मोजांखाय आरो हिनजावाबो ओरैबायदि साइजखाना हाइब्रिद मुला बायदिसो हिनजावाबो जिबायसा गुफुर बिराद साइसनिखा हिनजावाबो ओमफ्राय नै बिथाङाबोथ' आरो हेन्डसामखाना बदल होलायनोसै एबार बिजावजालिया गथ' लायनो थांबाय नालाय गथ'फोरखौथ' आरो स्कुलाव होबाथाय लांलाय लाबोलाय बिराद खस्थ' आरो ओमफ्राय बेबो खावसे सालायना गालांबाय ओमफ्राय नै आं आरो एटेन्ड जालायबाय आरो थांनाय लोगो लोगोनो लोगोफोर ओमफ्राय नै सालायनोसै खावसे बुजायनो दंबावो नालाय जोंफोराबा सालिनि हायिनि टेनसन नोंहा भिडिअ लानायासो आंनि जाद' सान्दुं गोसायाव गोलोमलायनायखौ नुवाखै भिडिअ लानो नङाहाय बिनानाव
मावखाथारदोआनो दहायनो माइ जावनानै मा जागोन मा मागोन मोनलाय लांबाय लोगोफोरनो ओमफ्राय गोखैखौनो एसे जाना हरनोसै आं नारें थुइलासो आसुगुर माइ जावनायाबो थाब हायाबा हाया लोगोफोर खैरोमदैरोम मोनलाय लांबाय आं सान्दुं नांनायजों एकदमबारे गोखै जाथारैजों गोखैखौनो जानो हाला एसे जाबानो हाथायानो खैजोबो ओंखामखौनो जानो हाया दा मा एसे गोखै मा गोखै लोगोफोर मा जागोन मा बागोन मोनदो माइयाबो थाब हायाबा हायाबा खैरोमदैरोम मोनलाय लांबाय माइ जिगाब सालिनानै जि ओंखाम उखैनाय मोनबायहाय लोगोफोर सेब सेबनो ओमफ्राय बिजावजालि 3 नाम्बाराव मा ओंख्रि संदो एसे देखायना होलांदो र' नोंथांमोननो मा संखोबा इयो नै मैथ्रु खारैजों ना गोराननो लोगोफोर टेस्टि संखाबाय आरो नै नाथुर लगाय ना लगाय मैथ्रु खारै दै लोगोफोर बेसेबा साद जाखागोन दिनै नै जि गोथाव संखाबायहाय नै आरो कबि जालु दै लोगोफोर मिरामिसै इयो कबि जालु ओमफ्राय आइजो आबाजों जोंहा मिरामिस नालाय दिनैयो समबार नालाय समबारावथ' इसोर मिरामिसानो थाखायो नालाय ओमफ्राय इसोरनि थाखाय आरो ओंखाम जानोसै लोगोफोर बिराद ओंखाम उखैनाय मोनबाय ओमफ्राय नै कबिजों आलु बेनिफ्राय आरो मैथ्रु खारैजों नाथुर माबा मोनसे हाबा मावबा बिराद सेब सेब उखैखायो दा ओंखामा लोगोफोर आलौ फिसा नाथुर आलु फिसा मैथ्रु खारदैया जि गोथाव जाखादों लोगोफोर बरिया खारदै ओंख्रि होनोबाथ' बुंनाङा आरो जि मोजां मोनखायो आं जाबाय थानोसै लोगोफोर होमबा जानायाव बारा रायलायबाय थानाङानो बाय बाय